Oi, ro. Laki. Ribut. Dali. ओंखामानो खम जादों खोना मेगनासो आनलेर नांखो गोदान बोसोराव फैनानैसो आननाय खोना मेगनासो आनलेर नांखो बै सिख्लाखौ आं मानो एसेबां गिलु फालु नोजोर होफ्लांखो Happy New Year लोंनानैसो आननाय खोना मेगनासो आनलेर नांखो गोदान बोसोराव फैनानैसो आननाय खोना मेगनासो आनलेर नांखो बै सिख्लाखौ आं मानो एसेबां गिलु फालु नोजोर होफ्लांखो ओंखामानो खम जादों खोना मेगनासो आनलेर नांखो गोदान बोसोराव फैनानैसो आननाय खोना मेगनासो आनलेर नांखो बै सिख्लाखौ आं मानो एसेबां गिलु फालु नोजोर होफ्लांखो Happy New Year लोंनानैसो आननाय खोना मेगनासो आनलेर नांखो गोदान बोसोराव फैनानैसो आननाय खोना मेगनासो आनलेर नांखो बै सिख्लाखौ आं मानो एसेबां गिलु फालु नोजोर होफ्लांखो